हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयावहाय नोंथांमोननिफ्राय कमेन्टआव बुंहरदोंमोन जे फैगौ स्पेसियेल टेट जानो गोनां आसामनि बेनि लेंगुवेज 1 माने बर' रावनि बर' पार्टनि लेंगुवेज 1नि पेपार 1नि बेयाव मा नुदों सिलेबास बे सिलेबासखौ माखासेया गोबां बुजियाखै होनना बुंहरदों। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाबोदों बुजायनो थाखाय आरो बेयावनो बेनि गोबां माखासे आयदाफोरनि क्लासखौ नोंथांमोना बेयावनो मोनगोन। माने अलरेडि लाखानानै दंखायो, मानो होनबा बेयो मोनफ्रोमबो ग्रामार एबा मोनफा लेंगुवेजनि सिलेबासा सोलायानोखा। बेखायनो नायदो अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बाहाय नुदों बेयो नुदों सिलेबास 2026नि। दानिया बेयावहाय मा खालामनो नागिरदों मोनफा मोनफा थन्न नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों। नाय मा होननाय जादों बेहाय। दानिया जुम खालामनानै नायनि नैबावहाय नाय। फार्स्टआव नोंथांमोना बेखौ आन्दायनानै गिनो नाङा, मानो होनबा बेवहाय मा नुदों जोङो फार्स्टआव दङ नै फरायनानै बुजिनाय खन्थाइ 5 नम्बर, ओमफ्राय रनसाय लिरनाय बेबो 5 नम्बर थानो हागौ, नङाबा रायथाइ। राव सोलोंनाया दबाबा बां रावारि थादों आरो मोनसेया जाहैबाय राव आरो रावखान्थि, बेयाव बाहाय थादों होनदों। दा अब्ला जोङो नाय बे गासै 30 नाम्बारनि बेलायाव बेखिनि सिलेबास। दाना बे सिलेबासनि गुबै मा बाहागोखौ फरायनांगौ बे मोनब्रैबो पार्टनिफ्राय, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैबो पार्टनिफ्राय बेखौ नै गाहायनि बेखेवनानै होनाय आयदानि सिङाव दङ हाबनानै। दा बेखौ ओंखायनो जेबो खाब्रायनो नाङा, खालि नैबे मोननै बुस्थुआल' बेयाव गैया। नैबे मोननै बुस्थुआ माया फरायनानै बुजिनाय खन्थाइ आरो रायथाइआ बेयाव थाया। नाथाय बे सिलेबासाव थायाखै होननानै बेजों रिलेटेड गैया बे नङा। मानोना जोङो नैबे सिलेबासाव थानाय बाहागोफोरखौ फरायनानै बा बाहागोफोरनि बागै जों मोनथिजोबोबासो फरायनानै नैबे मोनसे खन्थाइखौ बा फरायनानै मोनसे रायथाइखौ जोङो बुजिनो हागोन होनदों। दा बे मा होनदों अब्ला नायदो फार्स्टनिफ्राय नायदो। दाना मोनसेया जाहैबाय मा रोखोमनि फैनो हागौ। फार्स्टआव फरायनानै बुजिनाय खन्थाइ होननाया नोंथांमोननि थाखाय मोनसे पेसेज एबा पेरेग्राफ बादि खन्थाइ गज'होनो हागौ। बेनिफ्राय बेयाव लाइन एबा सोदोबखौ सोंनो हागौ। दा बे मोनसे, जेरैजाय हमनानै ला खन्थाइ मोनसे मोनथाम मोनब्रै सोदोबनि लिरबाय, बियो सानजानिफ्राय फैदों, बियो सोनाबहा थांगोन, लाइन मोननै खन्थाइ आरो गोजौनि खन्थाइ खलबनि सानजा होननायनि ओंथिया मा, नैबेबायदि सोंथिया जादों बेबायदि सोंनो हागौ बे मोनसे। आरो नङाबा मोनसेया जाहैबाय फरायनानै बुजिनाय खन्थाइनि बेलायावहाय मालाबा खन्थाइ बिजाबफोरनि नामफोरबो बेयाव हाबफानानै थायो। खन्थाइ बिजाबफोरनि नामफोर, खन्थाइ बिजाब सोरनि खन्थाइ बिजाबफोर दङ बेखौ गोसोआव लानांगोन। खन्थाइ बिजाब माब्ला लिरा, प्रमद चन्द्र ब्रह्मनि हायेननि सुफिना माब्ला ओंखारा, बेफोरबायदि माबा मोनसे खन्थाइनि नामफोरबो जारिमिन, जोङो बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय दङ रनसाय आरो रायथाइ होनदों। रनसाय एबा रायथाइ होनदों। रनसायथ' जोंनियाव बेयाव फैखायानो, रायथाइयानोसो फैयो। रायथाइ ओंखायनो अब्लिक होदों, रनसाय एबा रायथाइ। दानिया रनसाय एबा रायथाइनि बेलायावबो बेनो, रायथाइनि बेलायावबो बेखौ पेरेग्राफ एबा पेसेज होगोन, बेनिफ्राय बिनि सायाव कुइसन सोंगोन। ओंथि होफानाय जानो हागौ, बाथ्रानि सिङाव ओंथि होफानाय, गोजौ खमानि सिङाव थानाय बाथ्रानि ओंथि फोरमायना थिननाय जानो हागौ, नङाबा बेयाव थानाय सोदोबनि ओंथि बिनाय जानो हागौ, नङाबा बेनि सिङाव थानाय उल्था सोदोब बिनाय जानो हागौ, नङाबा बेनि सिङाव थानाय गोरोबनाय सोदोब बिनाय, बेबादि माबा मोनसे गोजौआव फरायनो थिननानै गाहायाव सोंनाय आरो बे मोनसे मोनथाम मोनब्रै मोनबा बेफोरबायदि फैनो हागौ। बेनिफ्राय आरोबाव बाहाय बाथ्रा जादोंना जायाखै सोंनो हागौ, गेबें जागोनना जायाखै बाथ्राया सोंनो हागौ। रायथाइनि पेरेग्राफनिफ्राय गाहायनि बाथ्राफ्राव बबेया गेबें बेखौ सोंनो हागौ। दा बेफोरबायदि सोंनाय फैगोन आरो बे सोंनायखौ नोंसोरो आन्दायनो नाङा, मानोना बे पेसेजनि पेटार्नखौ नैबे गाहायावनो होनाय दंखाजोबो। बाहाय दंखाजोबो गासै मोनफा मोनफा बेखौ खिन्थाखागोन दा। नैलाय सोदोब, गुबै सोदोब, दानाय सोदोब, बाथ्रा सोदोब, बेफोर सोदोबफोरानो बेनो। गोजौआव मोनसे पेरेग्राफ होनानै बेखौनो सोंगोन, जेरैजाय सोंनो हागौ गाहायनि बबेया गुबै सोदोब, बेबादि गुबै सोदोबफोरा मा दा बे गुबै सोदोब, दानाय सोदोब, गाहायनि बबेया मोननै मोनथाम महरजों दानाय सोदोब, जेरैजाय दा, जा। होमबा दानाय सोदोब जाबाय, नैबे गुबै सोदोबा जाजोंनो गुबै सोदोब, नाथाय बेखौ नङै दिन्थि दाजाबनानै दानाय सोदोब जाहैबाय, दा जा। बेबायदि नङाबा बबेया दाहार सोदोब, लन लाबोनाय सोदोब, बबेया लन लाबोनाय, जेरै होनदों सैथो, असैथो, सैथो असमिया रावनिफ्राय फैनाय बे सत्यनिफ्राय
बेवहाय नङै दिन्थि असमियायावसो अ दङ जाया असैथो बेबायदि बेफोरखौ नैबेखौ दा मोनफा मोनफा क्लास लाबा आलदा आलदा मोनसिगोन आरो सोदोब ओंथि माने सेमान्टिक्स होनदों बबेया ओंथिजों गोरोबनाय सेमान्टिक्स बे रावखान्थियासो जायखौ सेमान्टिक्स होनो दा बेयाव रावखान्थिनि जायफ्रा गुबै एबा गियान दङ बेफोर कमप्लिट बर'खौ नायनाङानो रावखान्थिनि ग्रामारफोरखौ जेखौ सोङो बेखौ हाजोबनाय जायो दा बे अब्ला नायदो होमबा गोजौनि फरायनानै बुजिनाय खन्थाइ आरो रनथाइ बेखौ जोङो गोसोआव लानो हाबाय दा रायथाइयावबो बिदिनो दहाय खन्थाइनि होननाय बायदि सोरनिबा मोनसे रायथाइ बिजाबनि नामबो सोंनो हागौ मायथाइबो सोंनो हागौ अपसन होननानै नैबे रायथाइ बिजाबा माला जोबोद पपुलारखौ नायगोन आनकमनखौ नाङा पपुलारखौ नायनांगोन बेनिफ्राय नैबे नायदो गाहायाव राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांग्राङरिनो रावखौ जोङो सोलोंनो थाखाय मा नांगौ माने मा राव सोलोंनायनि आदब खायदायानो जोंना रावखान्थि गुबैयै ओंखायनो बेखौनो सोंनानै आन्दायहोदों नोंसोरखौ रावखान्थि राव सोलोंनाय बांग्रावारि माने मा जोंनाव बर'आव मा गोबां रावसाफोर दङ बेनि सोदोबफोरखौ सोंगोन बाहायनो गाहायाव होफिनखादों नै बाहायनो दा नायबा नुगोन बबेबा खनायाव नुदोंमोन आं रिंसारथि साजायनाय दाजाबदा नैबे मोनफा मोनफा आं दा खिन्थागोन अब्ला नुगोन जावजा सोदोब आथोन सोदोब लन सोदोब माने रावसा सोदोब बेबायदि होननाय जादों जेरै हमनानै ला जुखामखौ जोङो जुखाम होनो नाथाय मा होनो ओरै साहा ओनसोलथिंजाय जोंना दुम्बा होनो बा गवालपारा ओनसोलाव मा होनो सानजा ओनसोलाव मा होनो बरपेटा ओनसोलाव मा होनो बेफोरबायदि दा बिदि सोंनाया फैगोन होनदों मानोना एल पि लेभेलाव मा गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय एरिया लानानै एरिया गावबा गाव ओनसोलनि रावजोंसो फोरोंनांगौ जायो जेरोखोम गभमेन्टआबो दा गाइडलाइन हरो बुक हरो रावसानि मोनसे सोदोबखौनो कमलाखौनो जेरै जाय मोनसे कमलाखौनो मा होनबावो बर'आव बेफोरबायदि गोबां सोदोब मोनब्रै मोनबा थानाय हरो दा बेफोरखौ मिथिनो थाखायनो नोंथांमोननि बेखौ बांग्रावारि सोलोंथाइ बेद खालामदों आदब खायदा बेफोरखौ दा नायदो रावखान्थि दाना बेयाव नायनोसै सिङाव मा हाबनानै दं ब्रेकेटाव नाय हांखो सिनायनायनि हांखो हाला दङ गारां हांखो गौरां हांखो हालाया जाहैबाय एलफाबेट गारां हांखो भावेल गौरां हांखो कनसनेन्ट रिंसार जेरैजाय रिंसारा मा गौरां रिंसारा मा रिंसार खान्थि गारां रिंसार खान्थि बेफोरखौ आं क्लास लाखांजोब्बाय बबेबानिया ओमफ्राय दाना रावनि आखुथायफोर केरेक्टारिस्टिक्स बर'नि हांखो हालाफारिफोरा मा माब्रै साजायो माबोरै दाजायो रिंसार जथाय सिलिबोला मा दा बेफोरखौ खिन्थादों दा बेफोरनि क्लासखौ आङो माखासे गोबां लानाय दङ बेखौ नोंथांमोननि डिसक्रिपसनाव लिंक दङ बेजों थांनानै नाय बर' ग्रामार डिसक्रिपसन बेयाव हाबनानै नाय होमबा नुगोन दा जेखि जाया नैखौ खिन्थाग्रोनि मानोना बेखौ मोनफा मोनफा क्लास लानायनि उनाव सोलिबाय थागोन एबा जागालांबाय थागोन दानिया बाहाय रोखोमसे ओंथि दिन्थिनाय सोदोब माने सोदोब ओंथि लिरनो थिनदों उल्था सोदोब अपोजिट वार्ड देंखो गोनां सोदोबफोर माबेया माने मा होनो टन दङ टियन टियन बे रावसा एलायनाय दहाय आं होननाया रावसा डाइलेक्ट बे डाइलेक्टखौ जोंना फैगोन गोबां रावारि होनो मानगोनां रावनि सोदोब माने स्टेन्डार्ड लेंगुवेजाव मा होनो रावसायाव मा होनो बिनि फारागथि एबा बिनाय जावजा सोदोब होनजाब सोदोबफोर उदां महर माने मा बेखौ आं दा उनाव मोनफा मोनफा खिन्थालांनो हाजोबगोन मा अदेबानि बर' रावनि आखुथाइ होननाय मोनसे भिडिअ दङ बेखौ नोंथांमोना टेट होननाय मोनसे गाहायनि डिसक्रिपसनाव दङ टेट आरो गुबुन एगजाम होननाय बेयाव थांनानै नाय बर' रावनि आखुथायफोर होननाय बेयाव स्पेसियेल बेखौ फुला हाबजोबनानै मोनसे मोजां क्लास लानाय दङ बेखौ अदेबानि आलादा डिसक्रिपसनाव लिंक होगोन आं नोंथांमोना नाय बेनिफ्राय नाय गुबै सोदोब बेसिक वार्ड थारजा एडभार्ब जो आथोन जोला आथोन बे आथोननिबो क्लासा थांखांखाबाय आथोन दाना आं नैबाय ग्रामारनि मुं माखौ होनो मुंमानि क्लास थांबाय मुंरायनि थांबाय थाइजानि थांबाय थाइलालि मुंमा नाउन मुंराय जायफ्रा इंराजि मिडियामनिफ्राय फैनाय बिसोरफ्रा गोबां आन्दायो उल्थां फाल्थां सोदोबखौ आलदा आलदा बाहायो मुंमा नाउन मुंराय प्रनाउन थाइजा भार्ब थाइलालिया एडभार्ब मावबिगुन मावगुन थारजा बेफोरखौ नायदो एडभार्बफोर बेफोरखौ नायदो दाजाबदा दङ नै साफिक्स सिगां आरो उन दाजाबदा जोंना माबोरै दाजाब जायो बेफोरखौ नाय सोंगोन गाहायनि बबेयाव सिगां दाजाबदा बबेया उन दाजाबदा बेफोरबायदि मानो होनबा रावखान्थिनि बेफोरनो बाहागोखा बेबो थांबाय दानिया सानराय से सानराय बां सानराय आरो मा महर सोलायनाय एबा माबोरै मोनबेसे सानरायनि बाहागो दङ बेखौ जोबोद मोजां क्लास लानाय दंखायो बेखौबो नायबा नुगोन बर' ग्रामारखौ मा प्लेलिस्टआव थांनानै नाय सोदोब बाख्रि भकेबुलारि दाना सोदोब बाख्रिफ्रा मा दङ नायदो सोदोब बाख्रि होननायाव बेयो जयैसो भकेबुलारि बेयाव मा थायो नै बिसोरसो गुबै सोदोब बेसिक वार्ड दानाय सोदोब स्ट्राक्चारेल
आरो दाहार लानाय सोदोब लन वार्ड सोदोब ओंथि सेमान्टिक्स बेफोरो हाबफाजोबगोन। ओंथि आरो दाथाय बादि बाथ्रानि रोखोमनो बेहायनो मा जाबाय बाथ्राया जोंना मोनबेसे सेन्टेन्सआ गोरलै गलाय आरो मामोन बां जेरै जों मा होनोमोन जोङो सिम्पोल कमप्लेक्स कम्पाउन्ड। दा बे जोंना बेहाय मा जागोन फोरमायना होनाय बाथ्रायाव मा थागोन दारि थागोन ना कमा थागोन माबायदि जागोन खावलायनाय बाथ्राया रिकुवेस्टनिया माबायदि थागोन दारि कमा सोंनाय सिन मा थागोन सोंनाय बाथ्रायाव मा थागोन सोंनाय सिन दारि कमा बेफोर बाथ्राखौ नायनानै सिनायनाय। नङै ओंथि दिन्थिनायाव जोङो माबोरै बुंगोन नङै ओंथि दिन्थिनायाव माबे थाइजानि उनाव नङै थायो ना भार्बनि उनाव नङै थायो जेरै इंराजियाव आलादा थिग बेबायदिनो मा गोमोनाय बाथ्रा सानबोलावरि बेयाव माबायदि थागोन बेखौ बेयाव नुगोननो आरो बाथ्रानि बाथ्रा दाथाय बेबो थागोन नै दहाय होननाया गोरलै कमप्लेक्स जथाय गोरलै बाथ्रा सिम्पोल सेन्टेन्स कमप्लेक्स आरो कम्पाउन्ड नै जथाय बाथ्रा दा बेफोरो थाफाजोबगोन होनदों। दा बे बाथ्रानियाबो अलरेडि क्लास दङ आरो नङाबा बर' ग्रामार नोंथांमोना मोजां बायनानै फरायोबा बुजिगोन। कमल कुमार ब्रह्मनिखौ आं रिकुवेस्ट खालामदों एसे नाय नाथाय गुबुनै डक्टर फुकन चन्द्रनि सारनिखौ नाय नङाबा स्वर्नप्रभा सैनारि मेदामनिखौ नाय नोंथांमोना बेजों गोलैजोबगोन मानोना बे सिलेबास बानायग्रायाव बिथांमोनहानो जानो हागौ। कमल कुमार ब्रह्मनिया जोबोद गोजाम जाबाय बेयाव मोनगोन जोङो मा सोदोब नैबे भकेबुलारिखौ कमल कुमार ब्रह्मनियाव नायथार भकेबुलारि एबा सोदोब बाख्रिया मानोना गुबै सोदोब दाहार सोदोब बेयाव कमल कुमार ब्रह्मनियाव जोबोद बुरजा बुथुमनाय आरो गोदोनि सोलिबाय थानाय सोदोबफोरा दङ आरो नैबे जावजा सोदोब होननायफोरा दंजोबो बे सिगां दा मा होनो नैबेयाव दंमोन जावजा सोदोब होननायफोरा दंजोबो आरो बाहाय माने आथोननियाबो जे आथोन जोला आथोन दानायनि सोदोबफोराबो गोजामफोरा कमल कुमार ब्रह्मनियाव दङ दा बेफोरखौ नायनो थाखाय बे बिजाबखौ नायथारा नङाबा मोननाय नङा नाम्बारखौ। दा नैबेयाव जावजा सोदोब होनजाब सोदोब दाजाब सोदोब होननायफोरा बेयाव दंजोबो ओमफ्राय दाना बे गोथि गोथा होननायफोरा सोदोबफोरा माखौ होनाय जादों बेखौ मोनथिनो थाखाय फुकन चन्द्र सारनि आरो स्वर्नप्रभा सैनारि सारनि मेदामनि बेखौ नायनांगोन नोंसोरो ग्रामारखौ मोनजोबगोन गांसे बिजाबाव मोनजोबनाय नङा। नैबे नाथाय सोदोबफोरखौ नायनो थाखाय आं बुंबाय थादों मोनहैगोन कमल कुमारनियाव। दा बेफोर ग्रामारफोरनि गोबां क्लास लानाय आं नोंथांमोननो खिन्थाबाय बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायबानो जाबाय खनसे दा अब्ला एसेनोसै गोजोन्थों।